हेलो लोगोफोर दायो आङो बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्ट आमथेखा बिसिडिसिनि सिङाव थानाय सालबारि गामियाव दंफैयो। बेयाव दाख्लै बावैसो आङो भिडिअजों नोंथांमोननो खिन्थाखादोंमोन बेयावहाय फुटबल अपेनिं दिनै दा बे फुटबल अपेनिं जानायावनो आङो दंफैयो। दा मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेनो दाख्लै बिथांमोननि कमिटिया जेब्ला जोंनि सिगाङावहाय माखासे सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरखौ जेखिया जा सासे लाबोगोन होननानै बुंदोंमोन बिथांमोना नाथायब्ला दायो सफैनो हायाखिसै। दा मा हिसाबै सफैनो हायाखिसै मा जाहोननि थाखाय सफैनो हायाखिसै दा बेखौ जों मिथिया, दा बिथांमोनानो मिथिगौ। दा बिथांमोना बुंदों आरो दिनै जोंनि सिगाङावहाय बुंदों नेक्स्टआवहाय फाइनालावसो लाबोसिगोन होननानै, नाथाय माखासे प्रब्लेमफोरनि थाखाय दा अपेनिंआव लाबोनाय जायाखिसै आरो। दा बेनो दाख्लै बावैसो आङो बेबायदिनो इउटुबनि गेजेरजों नोंथांमोना आर्टिस्ट जिखिया सफैगोन होनदोंमोन नाथायब्ला दिनै सफैनो हाला, बिनि थाखायनो सरि। दा जोङो फुटबलखौ नायनो थांनोसै दा मा रोखोम मोजां जायो खेलाया नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नुलांजोबगोन, अब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। दा फुटबल नायनो फैनायजों लोगोसे जोंनि ब्रादारमोनखौ लोगो मोनदों नै बिथांनिबो चेनेल दं आरो नै ब्रादार बिथांनिबो चेनेल दं बरगयारि अफिसियेल आरो नै ब्रादार अफिसियेल लसेफ आरो बेजों लोगोसे जसेफ नार्जारि बिथांमोनाबो गासैबो इउटुब सलायो आरोना, अननानै साबस्क्राइब खालामलायना होनो हागोन, जोबोद इन्टारेस्टिं। दा जोङो सालबारि बागानाव दंफैयो नै। सालबारि बागानाथ' बहुत गिदिर आरो माने बेरायनानै बेरायथ्र'नो हाया नोंथांमोना आं दाख्लै भिडिअनि गेजेरजोंबो देखायखादों। दा गोसोफ्रा मा रोखोम नांदों जेनेबा? बहुत मोजां। आंथ' दा माने बे दिनैनि जानो गोनां फुटबल खेलायावहाय फैनानै दा सारखौ आं लोगो मोननानै गोसोआव बिराद गोजोननाय मोनदों आरोना। निस्सय निस्सय आंनि गोजोननाया बेनो माने बे सारखौ लोगो मोननानै आं फुटबल खेलायाव माने फैनानै सारखौ लोगो मोननाय नङा बेबायदि सानदोंमोन आरो गोसोआव, दा लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों। दा आंबो नै ब्रादारमोनखौ लोगो मोनफैनानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे नै जोंना ब्रादार लसेफ मा रोखोम मोनदों गोसोफ्राव? गोसोआथ' बिराद गोजोननाय मोनदों, गोबावसैमोन जों बेबायदि ज' लोगो मोनलायैया। जों थांनाय मा मास मोनलाय बै जों खालामाथियाव थांलायनाया, बे समावल' जों ज' लोगो मोनलायदोंमोन। आरो दिनैहाय नैथि नैबे सालबागानावहाय फुटबल मेट्स होदों, बाहाय जों दा ज' लोगो मोनलायदों। दा ब्रादारमोनखौ लोगो मोननानै ओरैबायदि गोसोआ गोजोननाय मोनसिनदों आरो दिनैहाय। दा ओरैनोबाबो जों फुटबल खेलाखौहाय नायनो जोबोद मोजां मोनखायो, सिगां गोसो गुदुं। जोंबो आवगोल गेलेबोनायखायनो रोङाब्लाबो ओरैनो गेलेबोबाय, जाम्बुराब्लाबो जों जोखावबोबाय आरोना गोरलै समफोरावहाय। जों गेलेनाय समावथ' खमैब्लाबो जाम्बुराब्लाबो जों जोखावखादों एल पि स्कुल फरायनाय समाव। दा बे हिसाबैनो जोङो फुटबल खेला होनबाथाय नायनो जोबोद एक्साइटेड जानानै थाखायो। दा जों दिनै नायसिगोन आरो। अब्ला बेखिनियानो, नोंथांमोनाबो जोंनि गेजेरजोंनो नायलांफादो। दा बेबायदिनो बर' सावथुन मुलुगनिफ्राय आर्टिस्टफोर सफैयाखैब्लाबो बेबायदि लकेलनिफ्रायनो मोसानानै दिन्थिगोन। दा नै बेफोरबायदि मोसाखावरिफोर दङ, खाम सिफुं सेरजा बेयावहाय दङ हनै नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बिथांमोनाबो जोबोद मोजां मोसायो। दा बे नानिमोनानो बेयाव मोसानानै बेखेवनाय जागोन आरो। दा बे नानिमोना बेयाव मोसानानै बेखेवनाय जासिगोन आरो बेखौ। दा सालबारि फुटबल खेलायाव फैयोला नोंथांमोना बेफोरबायदि थान्दा रेस्टुरेन्टफ्राव जिरायनानै गोसोबायदि जानो हागोन आरो। बेयाव साहा दखानाव बायदिसिना मोनजायो, गोथाव बुस्थु आरो। दा नानिमोना जागासिनो दङ नै। ओइ नानि, गोथाव नङा? गोथाव दा? आस्सा दे जाना हो दे। दा नानिमोनानो मोसाखावरि, बिथांमोना सोलोंगासिनो दङ आरो ओरैबो जादों नै मालपवा गुरलाब मालपवा जागासिनो दं आरो। नायो ओमफ्राय ओरैहाय दखान दं नै, जोंना ब्रादारा खुगा दामगासिनो दं आरो ना। आस्सा गोदोहाय माने सारौ खावलायाव नों होननानै बे मेथाइखौ बिथाङानो खस होदोंमोन आरो। हाबथ'वाखै नानि। दा दिनैनि खेलाखौ जों नुनो मोनगोन जाहैबाय नैबे गोथां गाननाया मा क्लाब आरो बेजों लोगोसे नै खोलाहा गोजा गाननाया मा क्लाब। आङो दायो मिनिया ब्रादारनावनो सोंनानै लासिगोन। दा मिनिया ब्रादार, बे गोथां गाननाया मा क्लाब?
बे गोथां गाननाया जाहैबाय बामोनगाव इयुथ सेन्टार आच्छा बामोनगाव इयुथ सेन्टार FC आरो बेजों लोगोसे बे गोजा गाननाय ड्रेसा बे गोजा गाननाय ड्रेसा जाहैबाय जोंनि बेवहाय आमथेखा एरिया कालेक्सन यांस्टि FC बिथांमोननि मोननैनि खेलाखौ नोंथांमोना जोबोद मोजां नुनो मोनगोन। आच्छा अब्ला बे नायलांबाय थादो दिनैनि खेलाफोरखौ। गेलेगिरिफोरनिसिम मोनसे खावलायनाय जोंहा फिल्डफ्रा एसेबां जोंहा सुबिदा रोखोम बायदि जोङो फोसाबनो हायाखै बा नङा जों मोजां गेलेनानै गाव गावनि रोंगौथिखौ जोंनो दिन्थिलांनो गाव गावनि रोंगौथिखौ। फुटबल नायनो मोजां मोनगिरि बिथांमोना नै जिरायनानै ओरैबायदि नायगासिनो दं गोसो होनानै। इन्टारेस्ट जायाखै खेलाया? जादों दा? नायलादो दे। मा? औ औ गरसे देरहानानै दं ने? नोंलाय माजोंथो सापर्ट? आच्छा गेजेरावनो दङ दे बिथाङा थिगैनो दं। दा नायदो नै गोबांथार दाब दाब जायगाफोरनिफ्राय फैनानै नायफैलादों आरो फुटबलखौ। फुटबल नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा बेफोरबायदि जिरायनानै नायदों आरो सारियाव सारिगिदिं जेरैबो दङ। खेलाया जोगासिनो दं आरो